लोगोफोर नोंथांमोनाबो माब्लाबा मैदेरखौ सिमाङाव नुफेरबाय नामा? माब्लाबा मैदेरा जोंनि सिमाङाव रंजानाय, दलद थानाय आरो थाबायनाय बेबायदि महराव नुजायो। नोंथांमोनाबो माब्लाबा मैदेरखौ बेफोरबायदि नुफेरबाय जानांगौ। आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बै सिमांनि रहस्यनि सोमोन्दै बुंथिनाय जागोन, जाय सिमाङा गुबैयै धोनखौ फोरमायथिनाय जायो। जों मैदेरखौ मासे जुनारल' नङा, बेखौ इसोर गणेशनि महर होननाबो मिथिनाय जायो। जों मैदेरखौ गोदो गोदायनिफ्रायनो सनमान होना गणेशनि महराव सिबिबोनाय जादों। पौराणिक सल'नि बादिब्ला मैदेरखौ इन्द्र राजानि बाहन होननाबो बुंनाय जायो। सिमां शास्त्रनि बायदियै मैदेरखौ सिमाङाव नुनाया जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बे सिमाङा नोंथांनि जिउनि गाज्रि बारहावाखौ होस्रांना होनाय जायो आरो मोजां बारहावाखौ लाबोना होनाय जायो होननाबो बुंनाय जायो। नाथाय बे मैदेरखौ सिमाङाव नुनाया बिमा लक्ष्मीजों गोथौ सोमोन्दो दं। पौराणिक सल' बायदियै समुद्र मन्थननि समाव जेब्ला देबता आरो असुरफोरा अमृतखौ मोननो थाखाय सिर लैथोमायाव मन्थन खालामदोंमोन, बेयाव 14था मुवा बेसादा लैथो गेजेरनिफ्राय ओंखारनाय जादोंमोन। बे 14था मुवा बेसादनि गेजेराव बिमा लक्ष्मीयाबो फैनाय जादोंमोन। बे बिमा लक्ष्मीजों लोगोसे इन्द्र राजानि बाहन मैदेराबो फैफानाय जादोंमोन। बेनि थाखायनो मैदेरखौ बिमा लक्ष्मीनि असे आंगो होनना बुंनाय जायो। नोंथांमोनाबो बिमा लक्ष्मीनि गोबां सावगारिफोराव हाथिखौ दैहुनिफ्राय धोन सारफ्रावनाय नुनो मोनो जानांगौ। बिमा लक्ष्मीनि बे सावगारिखौ गजलक्ष्मी बुंनाय जायो। बै हाथिया धोन सारफ्रावनायनि महर, जाय जिउआव जौगानाय आरो मोजां बारहावा लाबोनाय जायो। बेखायनो जेब्ला नोंथांमोननि सिमाङावबो मैदेरा नुजायो, अब्ला बेखौ मानिनाय जायोदि नोंथांनावबो बिमा लक्ष्मीनि अननाया नांबाय होनना। बे सिमाङा बेखौनो फोरमायो नोंथांनि नखराव सुखु गोजोन आरो धोननि आगाना फैनो थांगासिनो। सिमांनि शास्त्र बायदिब्ला हाथिखौ गुबुन गुबुन महराव नुनायखौ गुबुन गुबुन ओंथि फोरमायनाय जादों। फै दानिया मोनथिना लानि बेनि सोमोन्दै। जेब्ला नोंथाङा माब्लाबा सिमाङाव मैदेरखौ सुन्दायजों मायबा मुवा बेसादखौ हानहरना जानाय नुगोन, अब्ला बेनि ओंथिया जादों नोंथाङा समाजाव मान सन्मान आरो गोबां धोन सम्पथिखौ मोननो हागोन। बेयो नोंथांनि नखरनि खौसेथि आरो राफोद महरखौ फोरमायथिनाय जायोनो। जेब्ला नोंथाङा मैदेरनि सायाव गाखोना बेरायग्लांनाय नुगोन, अब्ला बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोनो नोंथाङा नोंथांनि केरियार बिथिङाव थाबै जौगासारनायखौ मोनफुंनो हागोन। नोंथांनि मान सन्माना बारायगोन आरो नों गेदेर गोलाव जानायनि चान्स थागोन। जेब्ला नों सिमाङाव गुफुर गाबनि मैदेरखौ नुनाय जागोन, अब्ला बेबादि सिमांखौ जोबोर मोजां सिमां होननाबो बुंनाय जायो। बे सिमाङा मायबा मोनसे गिदिर जौगानायनि महर। नोंथाङा बे बिथिङाव मायबा मोनसे सरकारि बिथिङाव लाब आरो सन्मानखौ मोननो हागौ। नोंथाङा जेब्ला सिमाङाव हाथिनि जरा नुगोन, बेयो मोनसे हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां सिमां। बेनि ओंथियानो जादों नोंथांनि इयुन संसारा गोजोन खुसियै बारलांगोन। नोंथाङा जेब्ला सिमाङाव गसंनानै थानाय मैदेरखौ नुनाय जागोन, अब्ला बेबादि सिमाङा नोंथांनि मावनो लानाय खामानियाव एसे हेंथाबो होनो हागौ होनना मोनथिनाय जायो। नोंथाङा बे बिथिङाव गावखौ रैखाथि होनाया मोजां। जेब्ला जों सिमाङाव बबेबा मैदेरखौ सुन्दायजों मोसानाय नुगोन, अब्ला बेबादि सिमांखौ जोबोर मोजां सिमां होनना बुंनाय जायो। सिमां शास्त्रआव बेबायदि हाथिखौ नुनायनि गुबुन गुबुन ओंथिखौ दिन्थिनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों मैदेरखौ सिमाङाव नुयोब्ला मा जायो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मोनथि मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै एसेब्लाबो गियान मोनबाय, अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो, अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।